खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फेरेंगा सारनि मोनसे एकदमबारे गोनांथार बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामनो होनना फैलायबाय कुनु दादागिरिया जोंनि बे बिटिआरआव सोलिनाय नङा दानि जेनाखि गभर्नमेन्ट इउपिपिएल गभर्नमेन्टनि समाव कुनु दादागिरिया सोलिनाय नङा कुनु अहंकारा सोलिनाय नङा मावनोब्ला मोजाङै मावनोबा लिगेलि मावनोबा रायजोफोरनि थाखाय मावनोबा रायजो राजा डेभेलपमेन्टनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय नाथाय गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय दा कुनु माने बाहाय दादागिरिजों जायफोरनाखि हा बायना लादों दादागिरिजों जायफोरनाखि हाखौ बायलाय फानलाय खालामनानै दिनै आरो फिन आरो हादान एवफिनदों बेखौ मालाबाबो लाय होनाय नङा आरो डिपार्टमेन्टेलि बेखौ सुख'नाय जासिगोन बे बाथ्राखौ दिनै स्पष्ट खालामनानै होदों जोंनि जेनाखि बिटिआरनि हारा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी सारा सेलुट सार आं थैंक यू जासिगोन सारनिसिम नोंथांनिसिम बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय स' अब्ला फैदो फेरेंगा सारा थारैनो मा बाथ्रा बुंमारा मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि गेजेराव आङो ससे लानानै फैनो थांखिया बेनो गाहाम देहा थायोब्लासो जोङो बड'फा इउएन ब्रह्म बिथांनि जा साननाय गेरेमसा हारि दानायनि मिजिं बे मिजिंखौ जों जाफुंहोनो हागोन ओंखायनो सोलोंथाइ सावस्रि बिफान गाहाम देहा बेखौ जोङो नोजोर बोनानैनो जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दङ ओंखायनो इडुकेसनखौ जों बांसिन गुरुत्त होदों आरो इडुकेसनजों लोगोसे सावस्रि बिफाना जोंना पेरेलेलि थांगासिनो दङ आसा खालामदों जोंनि मावनाय दांनायजों रायजो राजाफ्रा जेब्लायबो हेफाजाब थागोन बा रायजो राजाफोरनि आशीर्बादा थागोन जों रायजो राजाफ्रा जि आशीर्बाद होदों बे आशीर्बादखौ मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां सार नोंथांमोननि सरकारा इडुकेसननि बेलायाव गोबां आरो नैबे लाइमोनथि ओनसोलावबो सोलोंथाइनि माखासे जेंनाया बेनो लाइमोथि हालामावहाय दिनैनि दिनाव भेन्सार स्कुल गायसननायनि खुनु जोंहा माबा गैला हाबाफारि गैया भेन्सार स्कुल गायसननानै सोरबा सासे बा सानै मास्टारनि जिउखौ जों बरबाद खालामनो नागिराखै ओंखायनो निट बेसिसाव जेराव एकर्डनि दफा बायदि जोङो स्कुल गायसननायनि बाथ्रा होन्दों गतिके बेखौ जोङो गुरुत्त होगासिनो दङ प्लास दिनै बे हालामावहाय जोंनि एडनि गेजेरजों बिथांमोना एनजिअ हिसाबै जा खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय फुलि सापर्ट दङ जों बिथांमोनजों सावरायबायबो थायो बिथांमोननि मेनेजिं डाइरेक्टरजों जों कन्टेक्टआव थाबाय थायो गतिके निट बेसिसाव जों गायसननो हाया सानसेसिमलागै बिथांमोना जेराव इडुकेसनखौ डेभेलप खालामगासिनो दंखायो जोंनि मरेल सापर्टआ जेब्लायबो दं डेफिनेटलि फरेस्टनि हाखौ बे ओनसोलनि नङा जेरावबो फाननो मोनखाया खिन्थु बे हालामनि हाखौ दासो जोङो प्रसेस खालामगासिनो दङ होनायनि बेनि सिगांनो 2 लाख 2.5 लाख थाखानि फानगासिनो दङ गतिके फाननो हाया बे हाखौ जोङो फरेस्टआ सेनो थांफिनगासिनो दङ सेनानै जोंहा कमिउनिटि लेन्डनि गोनांथि दङ स्कुल लुनांगौ हस्पिटाल लुनांगौ बायदिसिना हाट बाजार खालामनायनि खोथा थायो डेभेलप खालामनोबा जोंनो हानि गोनांथि दङ जाय दादागिरि खालामनानै हा फानदों बे हाखौ जोङो सेफिनजोबनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेखौ आं अलरेडि आंनि डिपार्टमेन्टनिफ्राय अर्डार होखानाय जाबाय बिथांमोना गनायनाय जों आइ डन्ट केयार बिथांमोना हा दानदों हाग्रा बेखौ फानदों आरो गुबुन हाग्रा सिफायदों सोरनिबा दादागिरिखौ जों सहायनो हाया आरो रावबो दादागिरिखौ जोंनि सरकारा मानिया वाइल्ड लाइफ सेन्चुरि बड'फा इउएन ब्रह्म वाइल्ड लाइफ सेन्चुरिखौ बावैसोनो बड'फानि जोनोम सान नङाबा बिथांनि थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो नैबे बे हालामखौ रायमोथिनि साहारि जा हाग्रा ओनसोल प्राय 100 स्कुवेर किल'मिटार बेखौ जोङो वाइल्ड लाइफ सेन्चुरि बानायनो थांगासिनो दङ रिपुआ मोननै पार्ट दङ बेनिनो मोनसेखौ जोङो मा होनो जोहोलाव जोंनि जोहोलाव सिकनानि मुङाव सिकना जोहोलावनि मुङाव सिकनाजार हाग्रा हिसाबै बा सिकनाजार नेसनेल पार्क हिसाबै जों डिक्लेयार होनो थांगोन अके नोंथांमोना नुबाय फेरेंगा सारा बुंदों एक्सुवेलि बाथ्राया सैथोआनो जोंनि गेजेराव हा बायनाय फानलाय बेफोर बिराद जागासिनो दङ जाय हाया जोंनि फरेस्टनि हाखौ खुनु मोनसे फाननो मोन्थाय गैया राइट्स गैया आरो बेनि माने फरेस्टनो खिन्थायाबालानो नाथाय दिनै माखासे मानसिफ्रा बिजनेस बायदि बाहायदों माने 2.5 लाख 2 लाख 3 लाखनि बेफोरबायदि हा फानदों होननानै दिनै फेरेंगा सारा बुंदों बे बाथ्राया सैथोआनो दा बेनिखायनो होनदों बे फाननाय हाफोरखौ दिनै डिपार्टमेन्टआ सेख'फिननो थांगासिनो दङ बेखौ सेख'नानै जोङो मा खालामगोन बे बाथ्राखौ दिनै फेरेंगा सारा बुंदों जोबोद मोजांनि बाथ्रा मानोना माने बिटिआरआवहाय बेफोरबायदि थासारिया बिटिआरआव नङा माने गुबुन जायगायाव बेफोर थासारिया जायो दिनै आरो बिथां फेरेंगा सारा मोनसे बाथ्रा बुंबावदों कि आथिखालावहाय बैफोर हाखौहाय मानोना
जों फाला नांगौनि माबाया गैया आरो खारन जोंहा कमिउनिटिनि थाखाय माने हाफोर नांगौ जेनेबा बेखौ बुङोबा माहाय स्कुल गायसननांगौनि खोथा दङ स्कुल गायसननांगौनि हा गैया जा हा नांगौ आरो बेफोरबायदिनो जेनेबा मालाबा मार्केट जागोन बेफोरनि थाखाय हा नांगौ फोथार नांगोन माने बिभिन्न धोरोमनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय माने हाफोर नांगौ जानानै फैयो आरो दा बैफोर हाखौ बे सेनाय हाखौ बे खामानियाव बाहायफिनगोन होननानै बुंदों आरो लोगोसे स्कुलनि खेथ्रआव दानि बिटिआर गभर्नमेन्टआ स्कुलनि सायाव आरो हेल्थनि सायाव बांसिन खामानि मावदों होननानै बुंदों जेनेबा जायफोरनाखि स्कुलफ्रा माने ओरैबायदि होनदों बे सारा कुनु मोनसे जोङो प्राइभेट बिदि भेन्सार बिदि जों खुलिनो साना माने निड बेसखौ नायनानै सार्भेनि गेजेरजोंहाय बबे जायगायावहाय माने स्कुलफोर नांगौ एलपि स्कुलानो जा बा एमइ स्कुलानो जा बा हाइ स्कुलानो जा बाहाय माने निड बेसखौ माने नोजोर होनानै बिथांमोनहा मा खालामगोन स्कुलखौ गायसनगोन लोगो बावहाय खेबसेनो टिचारबो एपइन्टमेन्ट होगोन बिथांमोना खुनु खस्थ' खालामनांगौ दरखार गैया बे बाथ्राखौ बुंदों आरो बे सार्भेया सोलिगासिनो दङ बे बाथ्राखौ स्पस्ट भाबै फेरेंगा सारा बुंदों आरो आं दहायनो बुंखाबाय कि खुनु मोनसे बिटिआर आवहाय दादागिरियाखौनो सोलिनाय नङा होमबा बिटिआर आव खुनु मोनसे दादागिरि सोलिनाय नङा आं दहाय भिडिअखौबो होखाबाय ससे दा बेनो जाहैबाय मा थ' फेरेंगा सारा जेनाखि बाथ्राखौ बुंदों मोजां बाथ्राखौनो बुंदों कि बिथांमोना बुंनो थाङोब्ला आथिखालावहाय बिटिआर गभर्नमेन्टआ जेरैबायदि माखासे सिस्टेमजों सिस्टेमेटिकेलि खामानि मावगासिनो दङ बे जोबोद मोनसे बाख्नायथाव जादों नाथाय बेनि बेलायावहाय माखासे आफाङाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रासो माने मालाबा खिलिमिलि खामानिखौ मावनो नागिरो आरो बे मावनायनि खाथिरावनो मालाबा बिथांमोनहा प्रमद सारानो जा बा फेरेंगा सारानो जा बिथांमोना बरना मोननांगौ जानानै फैयो आरोखि स' बे गासिबो राजखान्थि हान्जायावनो थाखायो अबा मोनसे इउपिपिएल नङा अबा मोनसे बिपिएल नङा बिभिन्न राजखान्थियावनो बेफोरबायदि थाखायो आरो बेफोरबायदि मानसिफ्रा स' जेखियानो जाया मानो आङो सेलेब्रेट खालामदों आङो फेरेंगा सारखौहाय बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय जों मोजां बाथ्राखौनो बुंदों आरो मिजिंथिदों आरो बिटिआर गभर्नमेन्टआ उननि समावबो मोजां मोनसे रायजो राजाफोरजों माने मोजां मोनसे गोरोबलायनानै बा खाथि सोमोन्दो लाखिनानै बिटिआरखौ दैदेनलांबाय थागोन आं बेखिनि आसा मिजिंजों आंनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय लोगोफोर थेंक इउ